Hello guys, welcome back to my channel. बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो नोंथांमोनजों लोगो मोनलायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होनना। So guys, दिनै आङो लयेल बी जोंहा बिथांखौ आखिनो नागिरदों मानोना दिनै बिथांनि बार्थडे। Happy birthday आदा। May God bless you। नोंथांमोना बिथांखौ मिथिखायो जानांगौ आरो मिथिखायोबो। बिथाङानो जाहैबाय नोजोर बेन्डनि सिंगार, रेपार, कम्पोजार गासिबो आदैयानो। So आदा, keep inspiring us and may God bless you and all the best for your future projects. So लोगोफोर, दायो नायलांबाय थादो मादि जादों मादि जायाखै, आरो जायोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टआव बुंहरदो माबोरै मोनदों। So नोंथांमोना दे नायलांबाय थादो।